खुलुमबाय नोंथांमोनखौ आरोबाव फिन खेबसेबाव गोसो गोथारै बरायबाय। दिनै जोङो बिथां बिस्वजित दैमारी जायबा BPF नि लिडार बा MP राज्य सभानि MP बिथाङा गावसोरनि हानजा जायबा BPF हानजा बै हानजानिफ्राय ओंखारबाय होननानै बड'लेण्ड रादाबावनो जा बा जेराव मेराव निउस होगासिनो दङ आरो गोबां मानसिफ्रानो आंनाव फेसबुकआवनो जा वाट्सएपआवनो जा जेखैबो जेरावखैबो मेसेज हरनानै सोंहरगासिनो दङ आदा बिथां बिस्वजित दैमारीया BPF हानजानिफ्राय ओंखारनाया नंमारगौना नंमारा बेबायदि होननानै बे नंगौ लोगोफोर बिथां बिस्वजित दैमारी बिथाङा BPF दोलोनिफ्राय ओंखारबाय। मानि थाखाय ओंखारगोन नोंथांमोना बेखौ मिथिखायो जानांगौ। सिगांनिफ्रायनो बिटिआर एकर्ड आरो माखासे बर'फोरनि जेंना जेंसिखौ लानानै BPF दोलोजों आरो बिथां बिस्वजित दैमारीजों नांलाय खमलाय जागासिनो दंमोन। दा बेफोरनि थाखायबो बिथाङा ओंखारदों जानो हागौ, बेखौ जों रोखायै बुंनो हाया। आरो गोबां मानसिफ्रानो सन्देह जागासिनो दङ बिथां बिस्वजित दैमारीयाथ' BPF हानजानिफ्राय ओंखारबाय, नाथाय बिथाङा बबे हानजायाव जयेन जागोन बबेयाव हाबगोन बेखौनो सोंहरगासिनो दङ। दा बेखौ जों रोखायै बुंनो हाया, नाथाय जोङो मिथिनाय बायदिब्ला बिथाङा BJP आव नङाब्ला UPPL आव जयेन जागोन। बेखौ जों रोखायै बुंनो हाया, नाथाय जों मिथिनाय बायदिब्ला आरोना जोंनि आन्दाजाव बायदिब्ला बिथाङा UPPL नङाब्ला BJP आव जयेन जागोन। आरो नोंथांमोना बेखौ साननो नाङा जे आङो BPF नि मानसि बा UPPL नि मानसि, आं रावनिबो मानसि नङा। जों जाबाय गेजेरनि मानसि, जों बेखौनो भिडिअ खालामो। जों माबा मोनसे खौरां मोनबाथाय जों बेखौ डाइरेक्ट भिडिअ खालामो, नङा होमबा लोगोफोर? नोंथांमोना बेहाय मेगन सानो लागा जेबो बाथ्रा गैया, जेबो खोथा गैया। जेरैबायदि दं बेबायदिनो दंगासिनो दङ। नोंथांमोना माबा मोनसे पलिटिकनि भिडिअ खालामबानो ओइ बै प्रान्जल नार्जारिया सैमा बुन्दाया BPF आव जयेन जाबाय, बे प्रान्जल नार्जारिया माबा UPPL आव जयेन जाबाय, बायदिसिना नोंथांमोना खोथा बुंबाय थायो। नाथाय जों गोदोहाय माबायदि मदद खालामबोदों जोंनि बर' हारिखौ, जोङो बेखौ नोंथांमोना रावबो हमदांसनो हाया। जों माबायदि खस्थ' खालामनानै सोरनिबा हिन्जाव गोमानाय, सोरनिबा फिसाय खारनाय, सोरनिबा फैसा नांगौ, सोरनिबा रां रुफा गैया, सोरखौबा मेडिकेलाव लांनांगौ, बायदिसिना जों मदद खालामबोदों। नाथाय नोंथांमोना बे मदद खालामनायखौ नुवा, नंगौना? जेब्ला जोङो राजखान्थिनि भिडिअ खालामो अब्लासो जोंखौ नुयो। जेब्ला जोङो मोजां भिडिअ खालामो अब्ला जोंखौ मेगनाव नोजोर होआ। बे मोनसे 100% सियर खोथा। 100%ल' नङा बेयो, 100% सियर खोथा बेयो, नङा होमबा लोगोफोर? दाखालि नै नायदो, गोबां मानसिफ्रानो जों माबा UPPL नि लेंहरनायखाय जों भिडिअ खालामनो थांदों, बेयावबो जोंखौ माबा गोदाव सोराव बुंलागासिनो दङ। जोंनि बार्थडे दंमोन, खालि बार्थडे दंमोन आंनि, अब्लाबो आङो भिडिअ खालामहैदों। नोंथांमोना जानो हागौ नोंथांमोननि बार्थडेआव नोंथांमोना फुजा खालामो, बुट जायो, थगि जायो बायदिसिना, नाथाय आङो जेबो जायाखै। आं खस्थ' खालामदों मानोना जोंहा मोनसे बिबान मोन्दोंमोन। जोंखौ इनभाइट खालामदों, लेंहरदों, जोंखौ बरायदों, बेनिखायनो जों थांदोंमोन। नाथाय जों जयेन जानो थाङाखै बेहाय। जों सासे निउस खालामग्रा हिसाबै जोङो निउस रिपर्टिं खालामनो थांदों बा भिडिअ खालामनो थांदों। बेखौ लानानै नोंथांमोना जेबो बाथ्रा बुंनो लागा गैया। गोदोनि जों खस्थ' खालामनायखौ नाय, आरो जों खस्थ' खालामबाय थागोन, जों मदद खालामबाय थागोन जोंनि बर' रायजो राजाखौ। नोंथांमोना बेफोरखौ नुखाया, मिथिखागौ आङो। नोंथांमोना जास्ट माबा मोनसे जाबाल' बेखौल' नुयो। गाज्रि खामानिखौ दसेनो नोजोराव गोलैयो, मोजां खामानि मावबाथाय नोजोराव गोलैया। एफाग्राब गोरोंब्ला नोंथांमोना आंनि बे जायगायाव फैनानै भिडिअ खालामफै, मदद खालामफै, मिथिगोन माबायदि खस्थ'। जोंफोर खानाय सिनजानो, दाढ़ि सिनजानो टाइम मोनाखै। दाढ़िखौ नायबानो जाबाय नै बेसेबां गोलाव जानानै दङ, आरो बेनि सायावबो बेबायदि बखिबाय जाबाय थाबाय माबायदि जानांगौ। दा जियानो जाला लोगोफोर, दिनैनि भिडिअआ बिथां बिस्वजित दैमारीनि थाखायल'सोमोन, नाथाय आङो बायदिसिना खोथा बुंफ्लांबाय। नोंथांमोना गाज्रि मोननाङा। आं जास्ट ओरैनो बुंदों आरोना, नोंथांमोना बेखौ सिरियासै लानाङा। नोंगौखौसो बुंदों, नङैखौ बुङाखै। बाय बाय लोगोफोर, बाय बाय। बिथां बिस्वजित दैमारीया बबेयाव ओंखारगोन बबेयाव हाबगोन बेखौ जों दासिमबो रोखायै बुंनो हाया। बिथाङा जायखिजाया BPF दोलोनिफ्राय ओंखारबाय बा आजिरा लाबाय। बिथाङा गुबुन पार्टियाव थाबैनो जयेन जानोबो हागौ, बा जयेन जायालासिनो बिथाङा न'आव थाबाय थानोबो हागौ। नाथाय बिथाङा जयेन जानांगोन, मानोना बिथाङा जोंनि बर' हारिनि गोबां सासे मोजां लिडार, नङा होमबा लोगोफोर? बिथाङा खुला खुलि जा बाथ्रा दं बेखौनो खोन्थाजोबो, रावनिबो सिगाङाव बाथ्रा लाखुमाया। दा बेनिखायनो आं सानो बिथां बिस्वजित दैमारी सारा थाबैनो गुबुन मोनसे दोलोआव जयेन जानांगौ। BJP आवनो जा, UPPL आवनो जा, बा कंग्रेसआवनो जा, जेखैबो जेरावखैबो जयेन जानांगौ। आं बेहाय जयेन जानांगौ बा बेहाय जयेन जानांगौ बेखौ आं बुङा, बा आं बुंनो गोसो गैया। मानोना बेहायबो आरो दानो मेगन साग्रा मानसि ओंखारगोन। दा जियानो जाला लोगोफोर, बाय बाय, टेक केयार।